लकेल दाउजों खुमब्रा संनोसै दिनै बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअआव बरायनाय आरो आंनि अननायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनै आङो माबायदि सङो लकेल दाउजों खुमब्रा संनाय जानायखौनो भिडिअ बानायनोसै आरोना दिनैहाय न'आव थानानै दायो आङो खुमब्रा हाना लानोसै ओमफ्राय हासबेन्डआबो दाउखौ गोदाथोंसै आरोना ओमफ्राय आरो फाथोबो सायनांगौ दङ फाथो गोरलै गोरलै लाबोदों नायलांबाय थादो दे बयबो गोजौथिं आं एसे फट' लानो नागिरदों फट' लानो नागिरनायाबो आंगा रखम जायो नामा बोलो बाहायनांसिगोन आरो नोंबोथ' होआ लेमनानै हाखावनानै आयै जोसा खुमब्रा की जय हो आउच हनाय मनु खिरखाखर माथो जोसा जोसा मोदोमाखै सं जोसा खुमब्रा होननायालाय हो मिथिया जोसा खुमब्रा होननानै बायना लाबोदो दोनगासिनो लकेल दाउजो जागोन होननानै बिमाया माथो जोसा जोसा मोदोमाखै ना संबा मोदोमगोन संबा मोदोमगोन दे इयो खुमब्रा फाथोखौ मैया दाखालिनिफ्रायनो बिराद जागासिनो सानहर ओमफ्राय आरो नै दा लाबोलायबाय आरोना बाबाया एसे दिनैनिखौ एसे रासिननाय नुदों आङो दाखालि बावैफोरनिया गोरलै गोरलैमोन आरोना दिनैना एसे माबा एसे रानाय आरोना बांद्राय राथारनाय नङा सायनानै एवना होनसै इखौबो खुमब्राखौ होजोबनांगोन ना होजोब आलु सालु होलायनाय गैया दै डाइरेक्ट खुमब्राजों दाउखा मिथिबाय एसे बासिना होफैदोब्रा माबाखौ मा होनो फाथोखौ हारसिं हाख'वा मोनोना बिराद माने सान गोजौथार जाबाय दिनै अखा हाहां सान्दुं दुंहांहैनो ओमफ्राय दा नै अखाया हायासै आरोना सान्दुंसो दुंबाय ओमफ्राय दा आं आथुरथार जाबाय आं खुमब्राखौ लेमनि नोङो फाथोखौ एसे सायना होथ'ब्रा अननानै दाउ गोदानांगौ दाउखौ दा गोदादोब्रा आं फाथोखौ माबा एवनो फाथो एवगौमानि नों गोदानो हागोनब्रा आं खुमब्राखौ सायनानै दोनखाबा फाथोखौ एवनानै लाबा इजि जागोन ना आंहा नै लोगोफोर खुमब्राखौ सायखांबाय ओमफ्राय बिथिं आङो सायनो हाख'वाखै नालाय हासबेन्डखौ फाथोखौ सायनो होबाय आरोना सायगासिनो बियो दायो बिथिंजा नै आङो फाथो एवगासिनो दङ ओमफ्राय हासबेन्डआ दाउ सावगासिनो दङ आरोना लोगोफोर गेसावनो सावबाय दा अखाबो हागासिनो नालाय बाहेराव सावनो हायासै आरोना अखायानो दसेनो हालाय दसेनो गारलाय जागासिनो मानसिया दाउ गां फुहैनानै बाहेराव अखा सिजाजोब्बाय आरोना नै बाहेराव साफा खालामनानै लाबोबाय नालाय बारियाव सिजाजोब्बाय बेसेरा दे सिजानाय लकेल दाउ मोनजासिगोन नामा गथायै सावना जाजोबनांसिगोन आं हारसिंनो होनलाय मुनुआ खम बुगोन नोंखौ आंनोबो होनलायना टाप्पा टाप बुगोन इयो नेना दंगासिनो नै आंनाबो फाथो एवनाया मोनबाय आरोना लोगोफोर माला गोदाखांबावगोनहाय माला संबावगोन आङो जाबाय होमबा हो आथिं गांखौ होनो एसे दोननांगौमोनहाय बेदरखौ संबायहाय लोगोफोर ओंख्रिनि होखाबावबायसो आं हालदैखौबो ओंख्रिनि होखानोसै दे बेदरावनो दायो होफिनला आरो मिथिबाय दा मस्लाखौ एसे हरफिनगोन दे बारा बुरजा होआखै मस्लाखौ दायो बेदरखौ फ्राम एवनानै लाखांबाय ओमफ्राय दा खुमब्रा होनसै आरोना नै क्लास लाइट होननानै खिन्थिनाय बेदरखौ माबायदि एवखो आङो वाव गोजा जालायनाय एवबाय आरोना आङो बेदरखौ दे ना दसे खोबथाबगोन ना इखो नै दायो एकदम मोजाङै एवनानै लाबाय आरोना खुमब्राखौजो दाउखौजो बेदरखौ मोजाङै एवफ्रामखादोंमोन आं दहायनो ओमफ्राय आरो खुमब्राजों मोजाङै एवबावबाय आरोना खुमब्राया बिराद आराम गुरै जाबाय दा दै हरनोसै आरोना लोगोफोर नै दायो एकदम ग्लब ग्लब गोदौगासिनो दै हरबाय आङो मोनौ
ओंख्रि मोनबाय ओंख्रि नै मोनबाय आरोना लोगोफोर नगा दुन्दिया होना होबाय गंगार मस्लाबो होना होबाय आरोना जाबाय दे जानोसै ओंखामखौ दे मा जादोंमोन बेदर जा लाजिलायोलै ओंखाम जानोसै ओंखाम ओंख्रि मोनजोब्बाय उखैजोब्बाय 4ता जालायलांबाय दिनै ओंखाम जानो नागिरनाया नै खोनथिदो एसे मबाइलनि लाइटखौ होदो नै खुमब्राजो दाउआ नै बिथिं नै बे हासबेन्डनि र' नै बेखौ आरो आङो एसे एवदोंमोन आरोना ओमफ्राय आरो बिथिं फाथो भाजा दहायनो खिन्थिखादों आङो सामब्राम एसे लाबाय ओमफ्राय नै बिथिं बेयो हासबेन्डनि नगा दुन्दियाखौ एसे बुरजायैनो होबावनांगौमोन खोमाहाय ना गांनैसोल' होनाय जाबायना मुनुआ बेदर जागासिनो दं नै बिथिंजा ओंखामबो होनोसै बेनोबो फैद' जानोसै 4ता जालायलांबाय दिनै ओंखाम जानाया इसर र' दियासु र' ओंखामखौ लगायना हरनि र' मुनुनो इनोनो हरग्रोथारनोसै आं लगायनानै मुनु खुमब्राजों दाउ फाथोखौ जागोन ना जाया नों मुनुनिखौ मुनु बेखौ जागोन ना जाया नों फाथोखौ जाया फाथोखौ जानो नागिराहाय गथ' मानसिना गोखा मोनो खोमा हारा दंसोगारो लकेल दाउआ बिराद हारा जायोहाय नै इटु खामनो जानो लुगैथारबाय आं फैदों एबार लादना लायाखै पात्ता गैया खारबाय दंना गैया खुन्दुं गेरेन्टि गैया नोंखौ फरसा गैथारा मोनला मोनसिथार मानसिया माथो पियास आनो बानलु खौनो बानलु फाग्ला खादोंमोन जलकिया बेदरखौलाय गारखो ना माखो बेलाय गारदो मानो जाया न' माखौ जाया माखौ गोथाव जादों ना मा गोथाव जाखादो खुमब्राया माने बांद्राय बोरायद्रायथारबो नङामोन आरो मोजां जादों ना फाथोआलाय माथो जादों फाथोआ मोजां जादों फाथोआ गोरलै ना दा गोखा गैया बांद्राय गोखा गैया देखो ने दंखायो दै होनांला बारा खोलैयो कापखौ दिखांनायानो Ang zakan ba dia? जालायबायानो आं फैबाय नालाय जालायबायानो इसना गन्डगला खाथि सहनो हाया एसे सानै मानसिखौ बावै बेसे एदावलायगोन बेसे जुजिलायगोन होदावलायबाय थागोन सासेया बोनगोन सुप सासेया बोनगोन सुप बेसेबा अख्रा जाबाय नोंनि थाखायनो मुनुआ ओमफ्राय लोगोफोर दिनैथ' संनाय जानाय इफोरखौनो देखायबाय आङो ओमफ्राय बेखिनियावनो दोनथ'लायनोसै गोदान मोनसे भिडिअआव नोंथां गोनो गोथो जालायबाय आं होननाया गुबुन मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो लोगो मोनफिनगोन
दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै स' बाय बाय लोगोफोर बाय बाय दि बाय बाय ओंखाम जाबाय दंना